Hello guys, fै दानसे रायलायनि सोर फ्रि दङ दसे सम Hai Abo, माबेलाय रनजित गयारि Hai, hello आगै आं डिउटियावसो दङहाय नै कास्टमार गैया एकदम उन्दुनो ओंखारो टेन्टआव बेखायनो दसेलाय फैदों फै दसे रायलायनि सोर फ्रि दङ अनलाइन ना फेसबुकआव इउटुबाव बैसागुनि मा खबर लोगोफोर रेडि जाखाबायना दख'नाफोरा गामसाफोरा आर'नाइ खोन्थाहरदो दे रनजित गयारि ओंखाम जाबाय नामा जाबाय आगै जाबाय दा बावैसो जाखांदों भुमि बर' बहा नानि सनायालाय नानि सनाया न'आवसो दङ आं डिउटियावसो दङ दायो हेल' सिस्टार मा ओंख्रि जाखांखो मनिराज बसुमतारी माबा मा होनगोनथाय बेखौ भिन्दि दङ आलु दङ ओमफ्रायो खुदुना बेजों ओमफ्राय आलुनो मा होनो मिक्स इनिफ्राय माबा नाथुर गोरान मिक्स आरो ओमफ्राय बेखौ खारै जादों जोंहा दिनै ओमफ्रायो लोगोसे माबा दंमोन मैखुन भाजि डिउटियाव दं आं दायो डिउटियाव माबा गैया कास्टमार गैया दायो गरम ना बोथोरा दा मोनासो जागोन कास्टमारफोरा एसे एकदम भिर जागोन आरो माब्लाबा समाव बिदिनो जायो गरमनि थाखाय दायो जाथ'वाखै दे सोर लाइक होआखै लाइक हो दे मोजां मोनोबा दे गावनि गोसो गोरबोजों दे फर्स खालामा आरोना आङो मोजां मोनबा लाइक खालामना हो दे आगैमोन नानिमोन बाबुमोन मा ओंख्रि जाखो खिथा हरलाय देलाय नै फनसो फैबाय भुमि बर' माबेलाय स्कुलाव होनो जायाखै नामा नानिखौ आदसा नानिया स्कुलावहाय दायो बोसोरनैल'सो जादोंना बोसोरनैयाव लाखिया गथ' उन्दैफोरखौ बेनिफ्राय डे केयारावबा लाखियो डे केयाराव होखांबाय आङो सिगाङावहाय ओमफ्राय उन्दैद्रायना जाथारा दायो होजासैमोन आरो ओमफ्राय दा न'आव लाग्रा दंसैना बेखायनो आं होथ'वाखै ओमफ्राय स्कुलाव फैगोन बोसोरनिफ्राय होनोसै 3 इयार्सनिफ्राय बेंगलराव बिन्दास माबेलाय काबिया इउटुब फैदों लोगो हमाखै नामा सिस्टार हरिचरन नार्जारि गैया आंहा समानो गैया मा होनो डिउटियाव आं सानफ्रामबो सानसे थायो ओमफ्राय बिसोर फैनाय टाइमाव आं टाइमखौनो मोना आंहा सुहानिसा बै मेजिसियान दङना सासे बिराद माबा दिन्थिनो हायो मा होनो जादुगर होनलायोना बेयो आंनि बहुत फेभरेट आरो सुहानिसा होननाय सेम आंनि बायदि खानाय स्टाइलाबो एखेखा आरोना नायलाय इउटुबाव सुहानिसा बेबो फैना थांखांबाय गैया लोगो हमनो नागिरदोंमोन नायगौमोन आङो नायथारगौमोन आंनि एकदम फेभरेटथारमोन ओमफ्राय गैया
आंहा समानो मिलाया बिसोरो सानदेआव फैयो सानदेआव बिसोरनि थाखाय फ्रि ओमफ्राय जोंहा सानदेआवसो बिराद बिजि जायोना गैया बेखायनो थांनो मोनासै आं बैसागुआबो नै जोंना रंजानाया माबाया बेंगलरनिया सानदेआवसो दानाबा आंहा गैया थांनो मोना समबारबा थांनो मोनगौमोन समबाराव अलरेडि आंहा उइक अफखा बेनिफ्राय सानदेआवसो जाना होबाय नङाबा थांगौमोन आङो माबायाव गेस्ट हाउसआव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेंगलराव थानायफोरा थांदो रंजाहैदो सोर सोर सुटि मोनो ना जोंहा गैया थांगौमोन आङो थांनाया ओमफ्राय गैला सानदेखाय थांनो हादिया आङो थांनाय जानाय नंलिया दे लाइक खालामो दे नोंसोरो लाइक खालामना हो लाइक खालामनो बावो होनदो आंबो बिदिनो मालाबा सोरखौबा नायैनो लाइक होनो हरलायनो बावलायो लास्ट जोब्बासो लाइक होआखै होननानै नायफिनना लाइक होफिनलायो गाजासो आंना दे फैद' सोर फ्रि मोनदों फै सतिमा बसुमतारी थेंक इउ आगै थेंक इउ गर्ल्स गेमिं बिनानाव नों जोबोद खस्थ' खालामनानै सोलियोना उपाय गैया मानसि जानानैलाय नङा होमबा जोङो बयबो गासै खामानियानो खस्थ' न'आवनो होन माइ गायनाया होन माइ हानायानो होन खेथि खालामनाय जिखि गोरान खेथियानो खालाम गिसि खेथियानो खालाम जेरावखि थाया खस्थ' माव गासैबो खस्थ'खा मानसिनि लाइफआनो आरोना जेरावखि थां रावबो ओरैनो मोनजाखाया मावनानै गावनि जानाय थोरसिखौ गाव जाखांना सुखानांगौखा थिग बिदिनो आरो गाव जानो थाखाय थांनानै थानो थाखाय गासै खामानियानो खस्थ' जि सिलाय मेसिनाबो खस्थ' नङा होमबा जि सुनायाबो खस्थ' खानाय हानायाबो खस्थ' दा जों खानाय हायो स्टाइल खालामो एबा मा होनो सोरखौबा साफा खालामो साब सिखोन खालामना होयो बेबो बहुत खस्थ' जोंथ' नै खानाय सिनो जों बहुत खस्थ' मावो नोंगौ गथ'फोर खानाय सिनो लाबोयो उन्दै गथ'फोर बे उन्दै गथ'फोरा मा खानाय सिनजानो नङा होमबा एकदम सोमावलाबायो ओरै जाना होयो सोरबा गाबख्रावना होयो बेयावनो जोंफ्रा आखाइ बौजाबावोसो खेमसि सिजार हमनायफोरा ओइ गथ'फोरनि दुस्थ'नि थाखाय सोमावना होनायनि थाखाय बेबायदि जायो आरोना बेयावबो जोङो खस्थ' मोननो गोनां जायो एबा मालाबा राइट हेन्डजों बौवोबा हले माने ओंखामखौनो जानो हाया जोङो ओरैबायदि आलौवो खेमसिनि बौनाय नालाय मालाबा समाव आरोना गथ'फोर दुस्थ'फोर फैयोना माने खानाय सिनजायो गथ'फोरालाय बिदिनो थाखायो नङा होमबा ओमफ्राय दा गासै खामानियाव खस्थ' होननानै जोङो साननानै लायो आरो मा होनबावनो दाथ' फिसाजो देरबाय गथ' लाग्राबो मोनबाय दायो एसे फ्रि जोबोद गोजोनथाव आरोना नङाबाथ' गथ' गोरलै लाना फैनानै आं डिउटि मावो गथ' गोरलैया गाइखेर उखैब्ला र' मामा र' जाथारसिगोन र' मा दे र' होनना बुरखायनानै दोनै खामानि मावबोनाय आं मिथिबाय थ' जियानो जा बियो इसोरनि हरनाय नङा होमबा नोंथांमोननि सापर्ट नांगौ नोंथांमोनजों अराय सम बेबायदिनो सापर्ट मोनोबा आं जोबोद गोजोननाय मोनो आरोना खस्थ'खौब्लाबो खस्थ' नङा होननानै माने जौगालांनो एबा आगान थाबायलांनो हायो आरो सुमि रामसारि मा खबर आब' मोजां आगै मोजां सामुएल नार्जारि मा गामिनि नों बिनानाव ख्रिस्टमासआव थांगोन दे लेंहरनो बावाब्ला आदसा मस्ट वेलकाम टु आवर बेंगलर दे बेंगलरावसो दङ दे आङो दे एक्सुवेलि दायो जोंहा मामा बाबा माने जोंहा आइ आबासो होनो आइ आबा मोना क'क्राझाराव दङ बेनिफ्राय दिखियाजुलियावबो थाङो आङो गगामुगावबो थाङो बेनिफ्राय क'क्राझार मोनथामबो इम्परटेन्ट आंनि जायगा आं मोनथामावबो थाङो बेनिफ्राय मोनथामावबो थायो होननानै आङो थायो माने मोनथामाव थायो दे आङो मोनथाम जायगायाव थायो बेनिफ्राय दायो प्रेजेन्टलि बेंगलराव दङ फेमिलि जोंहा बेनिफ्राय ख्रिस्टमासआवथ' जोङो बर' कमिउनिटि जोंहा दंखायो बेंगलराव बहुत गिदिर
गोबां गाजा गोमजा जों बर'फोर आन्था बिनि फैनाय गोबां बुरजा जायो बेयाव जोङो सेलेब्रेसन खालामो आरो ओमफ्राय दा नै बैसागुनिबो खालामगोन माबायावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसाव नाथाय सानदेआव गोलैनाय हिसाबै आंहा नयलाव थांनो मोननाय नंलिया मानो होनबा सानदेआव रावखौबो सुटि होआ जोंनिया बेनिफ्राय नों जोबोद मोजां मेसेज लाबोयो साथिमा बसुमतारी थेंक इउ बिनानाव थेंक इउ स' माच लाबोगोन बेबायदिनो आंबो एसेग्राब मानि रोंजोबा नाथाय जि रोंदों आं बेखौ मेसेज होगोन फंबाय बिनानाव मोननिसिम मानो होनोबा देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बुजिया दै माखासेया बुजियो माखासेया बुजिजोबा मानो होनोब्ला देरफुनाय समावहाय गावखौ हमथानो हाया देरफुनाय समावसो दै खिन्थु 20 to 25 एसे आप जायोबा गावनो एसे हमथानो हानाय सानखांनो हानाय गोहो फैयो नाथाय बियो एसे बारोब्ला माने मोजां आरोना खिन्थु बे 18 to 20 25 फोरावहायनो सेंग्रा सिख्लाफोरा देरफुनाय जायो नालाय बे समाव गोसो हमथानो हाया जायो गोबां माबा जायो बेनिखायनो बे सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायनो मेसेजआ गोबां गोनांथि आरोना बुहुद लाबाबो लायाबाबो खोनाबाय थाहैयोब्ला बेकग्राउन्डआव बेबायदि बुंग्रा थायोब्ला होमबानिया माबा जायो मा होनो गथ'फोरा मोजां लामाजों सोलोङो आरोना मानो होनोबा नाय साननानै नाय नोंनि फिसा आंनि फिसाया मालाबाबो न'खराव मा दं मा गैया बेखौ नाया दै बाहेराव आउटआवहाय जि सोरबा आंनि लोगोआ एबा गावनि लोगोआ गुबुनाव आउटआवहाय मा खालामदों मा जादों मा ड्रेस गानदों मा लादों मा साइकेल बायदों मा गारि बायदों बेफोरखौसो उदिस लायो बिनि थाखायनो बेकग्राउन्डआवहाय सोरबाया गाज्रि मावनायखौ दिन्थियोब्ला बै बेकग्राउन्डखौ गथ'फोरा नुयो मानो होनबा न'आव बिमा बिफाजों थाबाय थानाय जाया स्कुलाव थाङो बाहेराव गेलेनो थाङो बेयावहाय बेकग्राउन्डआव नुनायफोरखौ गथ'फोरा सोलोङो बिनिखायनो बेकग्राउन्डआव बेबायदि थानांगौ जे मोजां बुंग्रा मोजाङै फरायबाबो नानिमोन होनग्रा बेफोरबायदि बुंग्रा सासेबाबो सानैबाबो गोबां जानांगौ गोबां थायोबाथ' जोबोद मोजां बिनिखायनो आं बेखौनो मेसेज लाबोनो लुगैयो जोंनि फंबाय बिनानावफोरनिसिम आरोना नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया जाय मोजां सानग्राया मोजां सानो अरायबो आरो शास्त्रआव लिरनाय दंखायो गाज्रि मानसिया गाज्रि बाथ्रायाव गोसो होयो अरायबो आरो मोजां मानसिया मोजां बाथ्राखौ अरायबो खोनासङो मानो होनोबा गियाना जोंखौ अरायबो आखाइ फायखनना लेंहरबाय थायो नाथाय जोंसो गाज्रिखौ बांसिन नोजोर होयो गाज्रिखौ बांसिन फल' खालामो बेबायदि आरोना जोबोद मोजां थेंक इउ स' माच बुजिनायनि थाखाय आंखौ फल' खालामनायनि थाखाय एबा मा होनो सापर्ट होनायनि थाखाय आरोना बेबायदिनो मोनलांबाय थागोन फिसा फिसा मेसेजखौहाय नोंथांमोननि थुलुंगा होनायजों आरोना नोंथांमोना जेब्ला नायगोन नोंथांमोना जेब्ला आंखौ सापर्ट खालामगोन अब्ला आंनि गोसोआबो थुलुंगा मोनगोन नाथाय ओरैबायदि मानसिखौ थुलुंगा दाहो आं बुंखाबाय मा होनो बेकग्राउन्डआवहाय जायबायदि भिडिअसफोरा नायजाया जायबायदि भिडिअसफोरा जोंनि बर' हारियाव गनायजाथाव नङा बेफोरबायदि मानसिफोरनि भिडिअसखौ नायनानै बिसोरनि गोसोखौ थुलुंगा होनो नाङा मानो होनोब्ला बिसोरनि गोसोखौ थुलुंगा होयोब्ला बिसोरो गोजोननाय मोननानै आरोबाव नेक्स्ट बेबायदिनो गाज्रिनिफ्राय गाज्रि गावनि गोसोनि गाज्रि साननायखौ जाफुंहोनो एबा एकदम नुजाहोनो मानसिफोरनो बेफोरबायदि गोबां मिस नलेज मिस गाइड होग्रा गोबां ओंखारो बिनि थाखाय जायानो गाज्रि भिडिअस नुदोंब्ला बेखौ एकदम इगनर खालाम दानाय एबा शेयार दाखालाम नाथाय दानि जुगाव जोङो नुनो मोनो सोरबा सासे भाइराल जायोबा एकदम लागातार शेयार खालामो बिनि थाखायनो बेकग्राउन्डआ गोबां गुबुंले जायो आरोना जोंनि बर' समाजावहाय जोंस्रि ब्लग नाइस आब' थेंक इउ डियार आं लासै लासैनो नोंथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन दे बे मेसेज हरनानै दोन होगासिनो आं बिदिनो लासै लासै कमेन्टखौ नायनो आङो इमानबो नायो नायनाया आं नायखायो कमेन्टफोरखौ बेनिफ्राय मा होनो सम बारा मोनाना एकदम जै भिडिअ खालामखांबानो आं खामानियाव खारखायो बिनि जाहोनावहाय मालाबा लेट जायो दे आंनि साबस्क्राइब खालामना होनाया अब्लाबो अखानायैब्लाबो आङो नायनानै आं साबस्क्राइब खालामना होयो दे फुजा कुइन हेलौ आब' हाय आगै हेलौ एबि ब्लग हेलौ आब' मोजांना आरो ओंखाम जाबाय नामा जाबाय आगै जाबाय आरो जाखांबाय दा बावैसो जाखांदो एबि ब्लग
फैदोब्रा आब' बड'लेण्ड गेस्ट हाउसाव नोंखौ लोगो मोननो आदसा एबि ब्लग माबा आगै मा होनो सानदेआवसो दा नै सानदेआवसो माबाया बैसागुआ प्रग्राम लानाया जोंना माबायाव बेंगलरनिया दा बेयाव आङो थांनो हानाय नंलिया सानदेआव आंहा सुटि गैया मानदेआव हले 100% आरोना मानदेआव आंहा सुटि दङ अलरेडि उइक अफ आंनि होमबा आं थांनो हायोमोन दा सानदे जाबायना आगै थांनो हानाय नंलिया आं मालाबा लोगो मोनगोन दे जेबो नङा जों बेंगलराव थानाय हिसाबै जों गावजों गाव लोगो मोनलायगोन हेफाजाब होलायगोन जेब्लाबो आरोना फुजा कुइन गुड दिदि थेंक इउ आगै फुजा कुइन नोंनि भिडिअखौ नायनो जोबोद मोजां मोनो आब' थेंक इउ आगै थेंक इउ स' माच फुजा कुइन आब' आंनि चेनेलखौ एसे सापर्ट खालामना होदो अके सिस्टार जागोन दे जागोन दे एबि ब्लग अके दे आगै दे फैगोन र' सानसे समाव जों लोगो मोनलायगोन आरो आङो माबा मोनसे प्रग्राम जायोबा जों बर'फोरनि होमबानिया आङो भिडिअसनि गेजेरजों शेयार खालामगोन नोंथांमोना ग्रोब फैबानो आंखौ लोगो मोनगोन आरोना एबि ब्लग दे होमबा आंबो डिउटियाव दं आब' दे आगै दे गाव गावनि खामानिखौ मोजां मावना ला दे बिग्राय बसुमतारी आब' बावखुंग्रियाव फैया नामा हाजो गाखोनो आब' फ्रम क'क्राझार थिनालियाव आदसा बावखुंग्रियाव गाखोनो आहा आखाइ हमनानै लांग्रा रावबोआनो गैया आगै नोंसोर लांबासोसै राहायानो गैथ'ला आहा बावखुंग्रि गाखोनायनि थांगोन जेब्ला थांगोन अब्ला लोगो हमगोन आं नोंसोरखौ दे फुजा कुइन मा ओंख्रि जाखो आब' जोंना ओंख्रिया माबा मा होनो भिन्दि आलु बेनिफ्राय माबा मा होनो नाथुर गोरान ओमफ्राय माबा खुदुना बेजों माबा ओंख्रि गोबाब संदों जोंना बेनिफ्राय लोगोसे माबा दंमोन मैखुन भाजि एबि ब्लग अके बाय आगै बाय बिग्राय बसुमतारी आब' मा ओंख्रि जाखो आदसा ओंख्रिया आं दा बावैसो बुंखादों माबा भिन्दि आलु ओमफ्रायो मा होनो नाथुर गोरान ओमफ्राय मा होनबावगोन बैयो खुदुना ओंख्रि गोबाब ओमफ्राय आरो माबा मा होनो मैखुन भाजि प्रबिन नार्जारि मा खबर आब' मोजां आगै मोजां जोबोद मोजां फुजा कुइन गुमैयालाय आब' गुमैया डिउटियावसो दङ डिउटियाव दं बेबो दे लाइक हो दे सोर लाइक होआखै दे लाइक होना गालां दै प्रबिन नार्जारि मा मावो गुमैया आदसा गुमैया स्कुलावहाय बिदिनो गथ'फोरखौ पिकआप खालामनांगौ ड्रप खालामनांगौ स्कुलनि आरोना गथ'फोर स्कुल बासावहाय माइनाव नार्जारि ओंखाम जाबाय नामा आब' सानजौफुनि जाबाय नानि जाबाय दासो जाखांदों बिग्राय बसुमतारी आब' नोंनि भिडिअखौ जा मोजां मोनो नायनो आब' आं नोंनि भिडिअखौ जा मोजां मोनो नायनो आदसा थेंक इउ आगै दे बिदिनो मोनसे फिसा नलेजखौ मोजां नलेजखौ गोसोआव ला गाज्रिखौ गार आरोना मोजांखौहाय जेब्लाबो गोसोआव लानानै गुबुननोबो फोरों बेबायदि नङा बेबायदि खालाम बेबायदि होननानै मोजांखौ ला गाज्रिखौ गार आंनियाबो गोरोन्थिबो जानो हागौ आंनि गोरोन्थि जानायखौबो निमाहा होनानै गार बेनिफ्राय जायैफोरखौ बुंहर फोरोंहर नङा होमबा जों गासिबो फोरोंज्लायनांगौ रोंनांगौ रावबो रोंनानै फैखाया नङा होमबा
जोङो रावबो जेबो लानानै फैया जोनोम जानाय समाव रावबो जेबो लानानै फैफाया आरो रावबो रोंखानानै फैया जों गोरलैनिफ्रायसो सोलोङो गोरलैनिफ्रायसो जोङो मा होनो सोलोंबोयो देरबोयो लावबोयो बे समावसो जोङो बिजाब फरायनायनि गेजेरजों नलेज मोनो नङा होमबा मोजां बिजाबफोरखौ जों फरायोब्ला मोजां नलेजफोरखौ सोरनिबा गिदिर गोलावनि बाथ्राफोरखौ खोनासङोबा लायोब्ला सोरजोंबा गोरोन्थि मावनायाव सोरजोंबा रायजायोब्ला अब्लासो जोङो रोङो नाथाय रायनायखौबो बुंनायखौबो दुखु मोननो नाङा मानि थाखाय नों रायजादों बेखौ सानफिननांगौ आंनियानो गोरोन्थि जादों नंगौ बेयो मोजां थाया बिसोर रायदोंथ' आरो नाथाय बै मानसिया रागा जोंना नोंखौ रायनो हागौ खिन्थु रागा जोंदों होननानै नोङो बेखौ रागा जोंनानै गाज्रि मोननानै थानो नाङा आरो आंनिया गोरोन्थि जाबाय होननानै नोङो गावनि गोरोन्थिखौ सानफिननांगौ आरो अब्लासो नोङो मा होनो नोङो सोलायगोन आरो नोंनि माइन्डआ नोंनि गोसोआबो गोथार जागोन फुजा कुइन लाइक होखाबाय आंहाबो थेंक इउ आगै दे थेंक इउ प्रबिन नार्जारि आदसा प्रबिन नङा आब' प्रबादसो आदसा सरि नायनायानो प्रबिन नायफ्लांबाय थादों आङो सासे लोगो दङ माबायावहाय एखे नाम नोंजों दानाबा एखे माने बिदिनो बिखौ साननानै नोंखौ गाबज्रिफ्लांबाय थाबाय आं मिथिबाय सरि दै सरि प्रबाद आदसा प्रबिन नङा आब' प्रबादसो अके दे आं नोंनि कमेन्टखौ नायखायो प्रबाद बाट अब्लाबो आंहा प्रबिन नाम लोगो दङ सासे एकदम माबा नालाय क्ल'ज फ्रेन्ड नालाय मोजां लोगो नालाय एकदम प्रबिन थांबाय आरो सरि आइ एम रेडि सरि माइनाव नार्जारि रानियालाय आब' रानिया न'आव दङ नानि माबायावहाय नायग्रा दङ नालाय दायो न'आव लाखिग्रा ओमफ्राय जों गारबोदों आरो बिग्राय बसुमतारी आब' आं नोंनि भिडिअखौ नायब्ला एखनब्ला जा गाबनो ओंखारलायो जा मा होनो बुजिनाखा आब'आ आदसा दे जोबोद मोजां बेबायदिनो सम मोनोब्ला नाय गाज्रि भिडिअसफोरनिफ्राय गोजानाव था गाज्रि भिडिअसनिफ्राय नोङो जेबो मोनफिना गाज्रि भिडिअसआ नोंखौ नोंनि गोसोखौ बोगोन बेनिफ्राय नोंखौ सानसे खैफोदाव गोग्लैगोन नोंनि बे गाज्रि भिडिअस नायनाया गोसोखौ गाज्रि लुगैखां होयो आरोना बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ मोजां मेसेजफोरखौ सम मोनोब्लानो फराय सम मोनोब्लानो नाय बिनिफ्राय गोसोआव ला आरो लोगोसे इसोरखौ जेब्लाबो लाफाबाय था आरोना इसोरा आंजों दङ होननानै जेब्लाबो खामानियाव माव जेरावखि थां इसोरनो गथाय आरोना जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव बहाबा थांनायाव इसोरखौ गोसोखांनानै मोजां नलेजखौ सम मोनोब्लानो नायथार आरोना अब्लानो नोंनि फिउचाराबो नोंनि उननि गथ' जेनेरेसन ना फिउचार लाइफ नोंनि गथ'फोराबो सोलोंगोन आरो नोंनो बिफायानो नोंनो बिमायानो जुदि गाज्रि राव बाथ्रा दिहुनोब्ला गाज्रि भिडिअस नायोब्ला बै गथ'फोराबो उन जोलैयाबो बेबायदिनो जालाङो आरोना नोंसो साननो हागौ आं नायदों आंनि फिसाया नायनाय नङा आं नायदों आंनि फिउचाराव बिदि जानाय नङा बिदि नङा नोंनो गावनो खुद हमथानांगौ गोसोखौ गावनो खुद मोजां जाग्रोनांगौ आरोना बिग्राय बसुमतारी आब' बिदिनो मानसिफोरखौ एसे हानायमानिखौ बुजायहरदे दे आङो बिदिनो फिसा मेसेज लाबोखायो आङो जेनेबा जाथावै भिडिअसफोरनि सायाव आं बुङो आरोना फिसानो सोर गाज्रि मोनो सोर गाज्रि मोना बेखौ आं मिथिया खिन्थु जोंनि उन्दै गथ'फोरा नुसनबायोब्ला बिथांमोना सोलोंथों मोजां मेसेजखौ लाथों होननानैसो आं बुङो आरोना प्रिन्स नार्जारि मा खबर आब' मोजां आब' जोबोद मोजां प्रबाद नार्जारि आं नोंखौ सिनायखायो आब' गोदो हाइ स्कुलाव फरायनायानो लोगो मोनबोखानायसोमोन आब' आदसा आंनि स्कुलमेटसो होमबालाय दे जोबोद मोजां दे स्कुलमेटसो होमबा न' आबै पुर्निमा स्कुलनि ना माबानि जोंनि बाटासपुर मिलन स्कुलनि आंथ' मोननै स्कुलाव फरायबोनाय ना आब'आ
बेसेबां फरायनाय आच्छा सन्निता बसुमतारी आङो ना मा होनबावनो आगै गोसोखाङोब्लानो दुखु मोनो गोसोआ नङा होमबा आङो जोबोद खस्थ' बिदिनो फरायबोदों जेब्ला आङो फार्स्ट इयाराव एडमिसन खालामदों बे समनिफ्रायनो आं खस्थ' मोनदों क्लास 10 सिमहालागै आं आलो आलो बिमा बिफानि सायाव फरायबोनो मोनदों बेनिफ्राय बेनो आरोना लाजिनाय मोनोलै जेने थेने हायार सेकेन्डारि पास खालामदों बेनिफ्राय डिग्रि एडमिसन खालामनो नागिरदोंमोन बेयाव आं हायासै आरोना फाइनान्सियेल प्रब्लेमनि जाहोनाव अब्लाबो इसिबांनाखि फरायदोंब्लाबो बारा फरायाखैब्लाबो जोंनियाव आंनियाव दङ माखासे ससियेलनि नलेज आरोना जाय ससियेल नलेज दङ एसे एनै आरोना बाराबो गैया जिनिखि बुजिनो गोनां जोंनि ससियेलाव आरो लोगोसे मा होनो इक'नमि होनोना इक'नमि होननाय माबा थायो बेखौ मिथिगौ आरो बुजिगौ बेनिखायनो आं नलेजखौ फिसा फिसा लाबोयो आरो सतिमा बसुमतारी आब'आ ओइ बे मेसेजखौनो फरायफिनबायसो आं आदसा बेसेबां फरायनाय आं खिन्थाखाबाय बेनिफ्राय लोगोसे आं बे फरायनायाव गोबां खस्थ' मोनबोदों गुबुननि मेट्रिक एग्जामबो लिरखुमाबोनानै फरायबोनायसो आङो बेखिनि फरायनायाव आरोना जोबोद मिनिथावना बेलेगनि एग्जाम लिरखुमालायनानै फरायनानै फैनायसो आङो दा सोरबा सोरबा मिथियोब्ला आंखौ गाज्रि सानलाय लांसिगोन मालायनि एग्जाम लिरखुमाना होनाय होननानै ना मानो होनबा जोंना सारा एसे लिंकआव दंमोन लोगोआव दंमोन ओंखायनो सारा जोंखौ लिरहोदोंमोन आरोना ओंखायनो फरायनायाव फैसा सर्ट जानायावहाय गुबुननि एग्जाम लिरनानै माने बिदिनो हायार सेकेन्डारि पास खालामबोबाय आरो जेबो नङा बेफोरो ना जानानै थांबाय बेफोरो प्रभात नार्जारि औ आबै पुर्निमा स्कुलनि आब' आदसा दे जोबोद मोजां दे आंना दाबो दङ दा दिनैसिम दङ आंना बै गावदां मोना गावदां ना सिनायो दा बिजय होननायजों हाबा जाबाय आंनि गावदाङा आबै पुर्निमा स्कुल खाथिनि गावदां बे दिनैसिम आंजों लोगो दं रायलायो कन्टेक्टआव वाट्सएप खालामो आंहा दिनैसिम गोदोनि लोगोफ्रानो दंबावोसो बिग्राय बसुमतारी आब' आं दोनथ'नोसै दे आं नोंजों सापर्ट थागोन आब' थेंक इउ आगै दे जागोन दे थेंक इउ स' माच माइनाव नार्जारि आब' रानि नामा मामोनलाय आदसा रानिनि नामा माबा मा होनो फ्लरिन्सा नोंगुमैनि टाइटेला मुसाहारिमोन नालाय ओमफ्राय दा फ्लरिन्सा मुसाहारि जाबाय आरो बि मुसाहारि बोराबगाबाय नामा साला आंखौ जि रागा जोंखोदों हनै नोंगुमैया मेसेज हरदों नुबाय दा बि मुसाहारिया नोंगुमैया बेनो थिग रायना हरलाय आंखौ बोराब होदों इयो मैयानिफ्राय बोराबनासो दंबावोसोमोन आङो एसे मिनिदोंसो दा आंखौ बिदि रागा जोंहोयो नोंखौ दा लोगो मोननाय मोनबा मोनगौसोमोन आंजों न'आवहाय न'आवबो लोगो मोनाना प्रभात नार्जारि मा जानायमोन बोराबलायखो आब' गुमै खोन्थाजायालै जोंना बोराबनाया दसेनो बोराबनाय दसेनो मिनिनायसो माबा मा होनो मैयाना दाखालिनि आरोना दखानावहाय माने रेसन जानायखौहाय गावहा आंनो 3000 हरदों आरो ओमफ्राय 3000 हरनायाव आङो बेयावहा माइरंबो लाबोबाय ओमफ्राय माखासे दै हिरिखौबोथ' बायनाङो नालाय बेफोराव रेसनफोरखौ होबोजोब्बाय आरो ओमफ्राय माखासे आरो नैबे खाथियावबो होनांगौ दंमोन बेखौबो आं क्लियार खालामखाबाय ओमफ्राय दा बिनि उनावहाय सानथाम सानब्रैसोनि उनावहाय
बेवहाय माबा मोनसे मोननैसो बुस्थु लाबोदोंमोन आरो फिसाजोनि थाखाय जानायनि बेबो फ्रुटसोमोन खोमा बेवहाय फैसा एसे सर्ट जानायखाय आङो मा होनो बुकाव लिरनानै लाबोदों आरो बेबो लिस्टआबो दंखायो ओमफ्राय बेयावनो मा जाखो आंखौहाय फैसा होखानायखौ होआखै होननानै जि बोराबदों आंखौ मैया आसिखानो थै जाम्बिनो साला दा लाजिदो खोन्थानायखाय हनै लाजिहरदों मिनिदों साला ओमफ्राय दा आंखौ बोराब होबाय आंथ' बिदि फैसा होनायखौ आं होआलासिनो थाया नङा गैयाबासो आङो बाखि लाबोगोन दा न' ओमफ्राय फैसा थाबाथ' आं होखायो दा गावहा फैसा हरबाय आंनो बे फैसायाथ' सिगांनिखौ होजोब्बाय जोब्बाय ओमफ्राय उननिखौ आरो ओमफ्राय बेखौ मैया होजोब्बाय आङो जि जारलाखा इयावनो बोराबबो जाबाय आंजों साला फुजा कुइन गुमैया जि अनसोयो खोमा मालाय आब'खौ ओइ सिङाव गोसो सिङावसो अनो सायाव अना लाजिदो साला दायो हनै गावनो मेसेज खालामगासिनो नायलाय बिमुसारिखौ रायलाय जायाखै आंजों माथो होजायाखै बिदिनो खालामनांगौ हौवाफोरखौ मालाबा मालाबा रागा जोंबा माथो होनाङा दे सिख्लाफोर मा बिलाय अर्गें बर' नोंना एजआ बेसांसो जाखो ओइ आंना बैसोआ जाबायलै 40सो जाबाय खोमा आब' होनो आब' नङाबा मादैबो लेंजाबावोसो जाबायलै 40सो जाबाय खोमा 35 40 फुजा कुइन हनै आब'आ खिन्थाबाय गुमैया लाजिबाय आरो लाजिबाय खोन्थानायनि साला माथो न' स्रा स्राखा आंना माखौ लाखुमानो बैसोखौ ना अर्गें बर' जाबाय आङो जाबायलै 28सो जाबाय खोमा मा मिसाखौ बुंनो ने सातिमा बसुमतारी गासिबो मिनिहरलाय गुमैखौ सालाखौ बिहुला बसुमतारी नोंनि बुंनायखौ जोबोद मोजां मोनो आं थेंक इउ डियार थेंक इउ जाग्लां अफिसियेल बैसागु बादि मोनदोंना मोनाखै मादै मोनदों बैसागुआ सफैथारबाय नै ना बैसागु अर्गें बर' मोजां साननायफ्रा जाफुंथों थेंक इउ आगै थेंक इउ स' माच थेंक इउ भेरि माच थेंक इउ माच आंनाबो थेंक इउ भेरि माच होननाया थेंक इउ माच होनलायलांबायसो जारलासोहाय सानजौफुनि दे दसे सोर फ्रि फैदो दसे रायलायनि जिरिमिया राभासो ना बर'आबो राभा लाग्रा जाबायसो दाना न ओमफ्राय बर' लिरदों नोंसोरो ना बर' सोलोंनानै बर' लिरदों दोखो रायजोबदों लाइफआवनो जि रायहरबायलायनो नोंसोरखौ जिरिमिया राभा हाय आगै बहानि जाखो आदसा आगै माबानि क'क्राझारनि सनितपुरनि बेनिफ्राय धेमाजिनि मोनथामनि दे आं मोनथाम जायगानिखा एयार दैमारि नानियालाय आब' नानिया न'आवसो डिउटियाव लाबोफाला आं दा डिउटियावसो दङ ना नानिया न'आवसो दङ माइनाव नार्जारि आब' रानिया माबेलाय नागिरा नामा नागिरा बियो नागिरनो आंखौ मालाय फुङावनो सानदे खालि 7टासोआव थांखायो बियो लांफैग्राबो दं बिदा फुङावनो लांफैयो 7टासोआव बेनिफ्राय मोनानि 8टायावसो फैबावो नागिरबावा आरो सोरजोंबा गाव सिनायनायफोरजों थांफानो गाबबावोसो जाहैदों गारियाव गाखो बिराद देन्जारसो आंना फिसाजोआ जिरिमिया राभा बर' ससे हारसा ससे आदसा दे
बर' मोजां सोलोंदे बर' हारसाबा आरोना राभाबा जोंनि बर'आ जोबोद मोजां दे अनसुला जायो नोंबो अनसुला जागोन बेखायनो हारसा ससेखौ थबस्र' दानस'ना बर'आव फुल फैदो जिरिमे राभा आंखो मानो रायखो रायाखैलै आगै रायाखै अनदोंसो अननासो बुंदों अननाय गैयाबा बुङामोन ना अननाय गैयाबा है भार में जाओ किसी को नहीं बोलना चाहिए अननाय थानायखायसो बुंदों नङा होमबा अननासो बुंदों दे गाज्रि मोननाङा माइनाव नार्जारी आब' हगार हरला बायनाङा आब' देवानि जाखाबाय दानो देवानि जाखाबाय मा होनबावदो मायो जिरिमिया राभा बर'सो आं आगै आदसा राभा टाइटेलखौ गारदो होमबा राभाखौ ओरै थबस्र' दानस'ना गारदो दैमारि ला बर' ला नार्जारी ला बसुमतारी ला एनि नों लानो गोसो बर'नि टाइटेल राभाखौ गार एयार दैमारि आं नायबाय थायो नोंनि भिडिअखौ आदसा थेंक इउ स' माच जिरिमिया राभा अनबाय था दे अनगोन दे मालाबा समाव सहायनांगौबा मोनबावगोनसो आंनिफ्राय आं थानाय समाव होनदो हायोबा होगोन हायाबा गैला सातिमा बसुमतारी जा मोजांखा नानिया किउट आदसा थेंक इउ स' माच मोजाङालाय बिराद मोजां बिराद एक्टिभ गोरलैनिफ्राय खस्थ' मोनबोबाय बिमाजों समान मानो होनोबा बिराद एक्टिभ नानिया जिरिमिया राभा आंखौबो सापर्ट खालाम दे सापर्ट खालामगोन मा खालामनांगौ खालामगोन दा सापर्ट होगोन नाथाय बे राभाखौ थबस्र' दानस'ना गार दे आगै नार्जारी दंबा नार्जारी लिर जिरिमिया राभा ओइ सोरबा गोदानब्ला लोगो जादो दे नै जिरिमिया राभाखौ गोदान खालामदो खिन्थु राभाखौ दानस'नांगोन टाइटेला सोलायनो हो दे जिरिमिया राभाखौ दे सापर्ट खालाम दे गासैबो जों गावजों गाव खालामलायखानांगौ नङा होमबा जों गावजों गाव खालामाबालाय सोर खालामनो नङा होमबा जिरिमिया राभा प्लिज जइन आंजों दे जइन खालामनांगौनो जइन एसबि आब' खेबनै मिनिना होगोसानो आदसा हौवा बायदि होनदो जानाय नङा आंजों बांद्राय गोसाखौ मिनिजे जिरिमिया राभा भिडिअ नायना हो आदसा दे नायगोन र' आं लाइभनिफ्राय थांखांबानो नायगोन दे नोंनि भिडिअखौ दे माइनाव नार्जारी आब' नों मासे अनसुलिखायनो गुमै अनसुला मोनदो सानैबो बिदिनो मिनि खुसि थाबाय था थेंक इउ स' माच थेंक इउ नानि गुमैयाबो आंना मोजांगा बेखौनोबा सोरबा होनो गुबुन हारि लादों होननानै मा मेगनजों नुयोथाय आंनि हौवाखौ हारसा माने गुबुन हारि होननानै गुबुन हारि नङा आंनि हौवाया बुंखाबाय आङो सोरबा जुदि कमेन्टआव बुंदोंबा नोंसोरो सापर्ट खालामदै माला गुबुन हारिनि हौवा लानाय होनना बुंदे सोरबा बुंसोयो माथो आंखौ गुबुन हारिनि हौवा लादोंनो गुबुन हारिजोंसो हाबा जादोंनो होननानै गाज्जाखा जिरिमिया राभा लाइक होबाय आदसा थेंक इउ आगै थेंक इउ दे नोंखौबो दा लाइक मोनगोन होननानै सानना लाखादो नोङो जिरिमिया राभा दसे मोसालाय है मोसानो रोङा नोंबुआ रियान बसुमतारी है मा गाजा मानसि बेलाय जानला मोनलानो आं बेफोर बाथ्राखौ रायज्लायनोबो हाया बुंनोबो हाया नों मा सानो आं बेखौ मिथिया आरोना बेबायदि बुंनो नाङा मानो होनोबा नोङो सासे आइजोखौ रेसपेक्ट होनाय माने आंखौ रेसपेक्ट होनाय माने आं सासे आइजो खोनासंनायब्ला मोजाङै नों नाय थांथ'नाङा र' नोङो आंखौ रेसपेक्ट होनाय माने नोंनि बिमाखौ रेसपेक्ट होनाय आं जाबाय सासे बिमानि महर एबा आइजो हिन्जाव माहारि स' नोङो सासे बिमा माहारिनिफ्राय आइजो माहारिनिफ्रायसो नोङो जोनोम जानाय नोङो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा मिथिबाय नोङो गाज्रि राव ओंखारनाय लोगो लोगो नोंनि खुगानिफ्राय नोङो गाज्रि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो नोङो गाज्रि केरेक्टार देखायनाय लोगो लोगो सोरनि नाम फैगोन नोंनि बिमानि फैगोन ना फैया नोंनि बिफानि फैगोन ना फैया सोरनि फिसालै बेलाय एथ' गाज्रि
बेबायदि फैगोन आरो नोङो मोजां खामानि मावोब्ला बुंजागोन नोंनि बिमा बिफानि नामा उमुकनि फिसालै थुमुकनि फिसालै जोबोद मोजां हो बेबायदि माबानो नाजा आरोना रियान बसुमतारी आं नोंखौ बुङो नोंनि बे खुगानि रावखौ नोङो गोजान खालाम आं नोंखौ फरगिभ होयो निमाहा होयो बेबायदि बुंनो नाङा नेक्स्ट टाइम नोङो जुदि मोजां मानसिब्ला नोङो बेबायदि गाज्रि राव बुंनाय नङा मिथिबाय नोङो सासे आं बायदि आइजोखौ एबा आं बायदि हिन्जावखौ जुदि रेसपेक्ट होआखैब्ला नोङो गावनि बिमाखौनो रेसपेक्ट होआखै मानो होनबा नों हिन्जाव माहारिनिफ्राय जोनोम जादों बे बाथ्राखौ नोङो जेब्लाबो गोसोआव ला माइनाव नार्जारी आं हारसा नुवाहाय आब' हारसा नंखाया सोरबा सोरबा हारसा होनो आरो माइनाव नार्जारी सानैबो समायसोयोबो आदसा थेंक इउ डियार थेंक इउ फुजा कुइन खोनासंगासिनो आं आब'आ आदसा दे थेंक इउ आगै दे नाय दे एसबि आब' प्रफाइलखौ चेन्ज खालाम बेलेग दोन आदसा प्रफाइलखौ माने चेन्ज खालामजायागै माने मोनसेयानो थानांगौ मानो होनोबा बियो आंनि प्रफेसनेल होननानै आङो सिगाङावनो सेट खालामना दोनखाबाय नालाय ओमफ्राय दा प्रफाइलखौ बिदि सोलाय सोल' खालामबा मोजां नङा आरोना ओमफ्राय प्रफाइलखौ आङो सोलायनो हानाय नङा आगै इउटुबनिखौ होनदोंना इउटुबनिखौ आङो सोलायनो हानाय नङा मानो होनबा बेनो जियानो जा गाज्रियानो जा मोजाङानो जा आं फिसा चेनेलनिफ्राय लानानै दिनैसिम नोंथांमोननि सापर्टआव 50K माने 50,000 50,000 जन आङो साबसक्राइबार मोनबाय नङा होमबा स' बिनि थाखाय आङो प्रफाइलखौ सोलायनो गोसो गैया आरो बिहुला बरगयारी नों माला नोंनि आंगो गामियाव फैगोन आदसा बिनानाव बिहुला बरगयारी जोबोद मोजां कुइसन आङो आंनि आंगो गामियाव थांनो होनबाबो आंहा जाया मानो होनबा आंनि जोनोमगिरि बिमा बिफाया दङ नाथाय आं जोनोमगिरि बिमा बिफाजों हिन्जाव माहारिफोरा जोङो थानो मोना नङा होमबा हौवानि न'खराव थाङोबा जों हौवानि न'आवसो जोङो थानांगौ गोनां जायो बिहाव बिखुनजोजों लोगोसे नङा होमबा नाथाय मा होननो दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ सोरबा सोरबा मिथियो अलरेडि आंनि हौवायाबो दायो नायगासिनो स' लोगोसे आङो खोन्थाना लाखायो आरोना आंहा आंनि असे आंगो बिहाव बिखुनजो गैया आंनि हौवाया जेब्ला 4 बोसोर जायो अब्लानो आंनि बिखुनजोआ माने जिउ गोमादों जाहैदों स' बेफोर बाथ्राया जि जानानै थांबाय खिन्थु आं दायो थार खोथाखौनो बुंखाबाय आरो बिहाव बिखुनजो गैया बेनिफ्राय लोगोसे आंनि हौवाया बिमा बिफा गैयाबा माबोरै देरखो बेबायदि जागोन कुइसना नोंसोरनिया मानो होनोबा आबै आबौआ फेदेरबोदों दा आबै आबौहा दङ फिसाला 2 दङ फिसाजो गोबां दङ बिजामादै दङ बिजामादै लाखिनाय दङ बिजामादैजों जायो बेनिफ्राय मा होनो फिसाजो फिसाला ग्रोम ग्रोम दङ ओमफ्राय फिसौला नैबे आंनि हौवाया खांजानाय नालाय बेहा माने हा हु गैया न' बां गैया स' बिनि थाखाय जों बबेयाव थांनानै जाहैनो नङा होमबा स' जोङो बेनिखायनो जोंनि न'आव फैदोंमोन जोंहा आंनि बिमा बिफानि न'आव नाथाय बियो आंना हौवाया माने बारा खस्थ' खालामनानै जाग्रा नङा बिनि थाखाय हाया आरोना मावनानै जानो हाया जोंहा गिसि खेथि बारा खालामनाय जाया बांसिन गोरान खेथि खालामो दा गोरान खेथि खालामनायनि आइडिया गैया नोंहा बिनि थाखाय जोङो बेंगलराव फैदों दा बेंगलराव जोङो डिसाइड खालामदों नानिखौ माने मेट्रिक पास खालामजासिम जोङो बेयावनो बेंगलरावनो फोरोंगोन बिनि उनावसो जोङो डिसाइड खालामगोन आरोना बेजों लोगोसे जोङो बड'लेण्डआव माने जोंनि बर' जायगायावहाय जोङो सानसेब्लाबो गावनि आंगो जायगा खालामनानै जोङो लागोन बेबायदि आरोना मानो होनबा थाखा फैसा थायोब्लासो जों गासैबो मावजोबनो हायो नङा होमबा स' बिनि थाखाय जों सिगां जोंनो नांगौ डिप'जिट सेभिं खालामोब्लासो दानिफ्रायनो जोङो लासै उनाव खालामनो हागोन जोङो डिप'जिट गैयाब्ला जों बड'लेण्डआव माबोरै थांलायखो जोंहा बिमा बिफायानो गैयाबा बिहाव बिखुनजोआनो गैयाबा जों सोरजों थांना जाहैनो बेबायदि बाथ्रा जायो आरोना स' जोंनियाव दायो फिसाजो सासेखौ लानानै फिसा स्मल फेमिलि ना बेखौ लानानै जोङो बेंगलराव फिसाजोखौ इडुकेसन होगोरनि सिगां
बिनि उनाव बेजों लोगोसे उनाव नङा दे बेजों लोगोसे जोङो माबा खालामना लानि आरोना बिदिनो एसे एसे सेभिं खालामना डिप'जिट खालामनानै जोङो बड'लेण्डआवहाय रायजो जागोनखौ जोङो बेखौ मिजिं खालामो आरोना मिजिंथि जिरि मेराबा अनग्राखायनोथ' चेनेल गिदिराबो जों फिसा चेनेल फिसानि मासैफोरजों रायलायो मालाय बिदिसो जानांगौ आदसा थेंक इउ आगै थेंक इउ स' माच बुजिनायनि थाखाय आरोना गिसय बर' हाय आब' हेल' आगै माइनाव नार्जारि आब' जोंहा बिमा गैयिखायनो नों बुजायनायखौ जोबोद मोजां मोनदों आं थेंक इउ आगै दे जोङो आं बे मोनसेखौ खोथाखौ बुङो जोङो मा होनो बिमा बिफाखौबो अराय सम मोनखाया गावनि आंगोखौबो जोङो सानसे समावब्लाबो जों खोमाना लाखानांगोन मानो होनोबा जोंनि जिउआ माब्ला गोमोरलांगोन जों बेखौ रावबो मिथिया बिमायानो होन बिफायानो होन गावनि फिसायानो होन एबा गावनि बिसायानो होन एबा गावनि हिन्जावानो होन जोङो माब्ला समाव गोमोरलांगोन जों रावबो बुंनो हाया बे इसोरनि माया स' बिनिखायनो जोङो रावबो बिमाखौबो मोनजोबगोन अरायसम मोनबाय थागोन बे नङा होमबा बिमा गैयाब्लाबो नों गावनो खुद गसंनो नाजा बिफा गैयाब्लाबो गावनो खुद गसंनो नाजा गावनि हाबा जाखानाय हासबेन्ड एबा हिन्जाव गैयाब्लाबो नों गावनो गोसोखौ हमथानानै गसंनो नाजा आरोना फुजा कुइन आब' जोंना माथो भिडिअ होबाबो भिउआनो फैया आदसा फैगोन नानिमोन फैगोन मा होनो भिडिअसखौ होबाय था बिदिनो मोजां होबाय था रेगुलार होबाय था बेनिफ्राय खायसे खायसे मोनसे टाइमावनो होयो दै मोनसे टाइमावनो होबा मोनसे समावनो भिउस जायो मानो होनबा उमुगा बिदि टाइमाव होयो होननानै नेबाय थाखायो मालाय जेरै जोङो मोनसे जोंहा न'खरैनो दै आं बेखौ बुंनि जोंहा जिउनि लामा होननाय मोनसे चेनेल दङ दै बेखौ बेरेफुंजानि बे 5टायावनो होयो खोमा ओमफ्राय 5टायाव होनाय टाइमखौनो जों सिगाङाव नेबाय थायोमोन 5टा जानाय लगे लगे होबायदां होननानै जोंहा आंनि आदा देरसिन फावलुस नार्जारि बाजै देरसिन प्रफिला नार्जारि आं ओमफ्राय जोंहानि न'खरनि मानसिफोरा आइमोना गासैबो बे चेनेलखौ नेयोमोन दै बारा गोबाव जायाखै 2 years ago ओमफ्राय मानो होनबा बे मोनसे टाइमावनो होयो नालाय बे मोनसे टाइमखौ जों नेयो थिग बेबायदिनो खायसे खायसे मोनसे टाइमावनो होयो बेखायनो बिदि होनोबो नाजा आरोना मोनसे टाइमावनो सोरबा 5टायाव बा 5टायाव सोरबा इभिनिङाव बा इभिनिङाव बेबायदि होआ आरोना ओमफ्राय लासैनो जालांगोन बेखौ टेनसन लानो नाङा भिउसआ जानाय जायो बियो मालाबा समाव भाइराल जायोबा भाइराल माने मोजां भाइराल मोजाङै भाइराल जायोब्ला भिउसआ जालांगोन आरोना माने गाज्रियै भाइराल जानायखौ लुगैनाङा मानो होनोबा खायसे खायसे एकदम भिउस जानायनि थाखाय गाज्रि भाइरालफोरखौ होयो बेबायदि होनो नाङा आरोना मोजाङै भाइराल जानानै भिउस मोननायखौ लुगैयो आरोना खायसे खायसे इनकामनि थाखायल' गाज्रि भाइराल होनानै भिउसखौ लुगैयो नाथाय बेबायदि खालामनाङा शास्त्रआव लिरनाय दं इनायजों खामायनाय फैसाया न'खरखौ संहारसो खालामो होननाय दं आङो नोंसोरनो बे बाथ्राखौ बे वर्ड्सखौबो लिरनानै स्क्रिनाव होखाबाय सिगाङाव मैया दाखालिफोर मानो होनोबा इनायजों खामायनाय थाखा फैसाया न'खरखौ नस्थ'सो खालामो लोगोफोर मिथिबायना आगैमोन नानिमोन बेनिखायनो जिमान हायो खस्थ' खालामनानै थाखा फैसाखौ खामायनो नाजा आरोना मृदुलार बसुमतारी मृदुला नामा सालाय गिदिं नागिरलायगोदे आंना र' दै मृदुला MRI मृदुला बसुमतारी आब' आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आब' थेंक इउ स' माच थेंक इउ आं नोंनि कमेन्ट्सखौ मोनबाय थाखायो थेंक इउ स' माच आङो आं एसे मोजां अर्निं खालामनो हायोबा नोंथांनि सापर्ट एबा नोंथांमोननि सापर्टखौनो आं नोंथांमोननो राननानै होनो नाजागोन आरोना नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजोंनो आं गिभ अवे लाबोगोन सानसे समावब्लाबो मानो होनबा आंहा जागायजेननायनिफ्रायनो लानानै दिनैसिम 2, 3, 4 दङ आरोना
दिनैसिम कमेन्ट होयो आरोना आं जोबोद मोजां मोनो जागायजेननाय फार्स्ट भिडिअसनिफ्राय लानानै एकदम गोबाव जाबाय बिसोरो आंखौ दिनैसिम कमेन्ट होयो स' बिथांमोननि थाखाय सारप्राइज होगोन आं मोनसेबाबो आरोना नोंथांमोना कन्टेक्टआव थाबानो जाबाय कन्टेक्ट खालामलायनो मोनबा जोबोद मोजां गिभ अवे मोनगोन आरोना सानसेब्लाबो दायो नङा दे सरि दायो नङा लासैनो होगोन आं जेब्ला गोहो थायो अब्लासो आङो होगोन आरोना माइनाव गयारि हाय हेल' आब' अन्नानै आंनिखौबो लाइक साबस्क्राइब खालामना होदो दे जागोन दे नानि मेसेज खालामना दोनहर मोनसे ओमफ्राय आङो नायगोन आरोना जागोन दे कमेन्ट खालामगोन साबस्क्राइब खालामनानै होगोन जिरिमिया राभा बोरो मेसेजखौ मानो दानखो नोंलाय साफ्रा बसुमतारी लाभ इउ सिसिलिया नार्जारी राइट सिस्टार साफ्रा बसुमतारी थेंक इउ देयार थेंक इउ सो माच जिरिमिया राभा आदा लिं आंखो दे आगै आच्छा दे आदा दे आदा दे जोबोद मोजां दे फुजा कुइन थेंक इउ आब' बुजायना होनायनि थाखाय अके डियार अके बिहुला बरगयारि बे जिउनि लामाखौ आंबो नायो जोबोद मोजां इसोरनि राव बुङो आच्छा जोबोद मोजां दे लोगो मोनबाय दे जोंहाबो न'खराव एकदम नायो बिनिखौ जोबोद खोनासङो आरोना बेबायदि निउसखौ नायनांगौ फल' खालामनांगौ दै होमबाना जिउआव मोनसेब्लाबो मोजां नलेज मोनो जानायखौ नाजाव जायखौ गार बिदि आरोना जयन्त बर' खानायखौ गोलाव लादो बिनानाव दे लागासिनो खानायाथ' लानो होनबानो माबा जाया सिननो होनबालाय सिननो हायो गुसुं लानो होनबा गुसुं लानो हायो नाथाय गोलाव लानो होनोबा जोङो हथातके गोलाव लानो बिदि जानो हाया आरोना लावनाया जोंहा बहुत स्ल' ग्र' जायो नालाय इसोरनि हरनाया लासैसो नालाय स' बिनि थाखाय जों नेनो गोनां जायो आरो खानायखौ आङो गनायनि थाखाय फिसाजो मोनखांनानै गनायनि थाखाय सिननो गोनां जादों खानाया गोलावमोन नालाय एसे बेसेबांसो गोलाव बारा गोलावबो नंखायामोन गोलाव बे होमबाबो लिलि लाला गनायखाय मैला नुयो होनना हौवाया सिननो होननायखायसो आं सिननायमोन आरोना थ' दायोबो जेबो नङा खानाया गाव लावग्रा बुस्थु नोंथां होननानैथ' आरोना खानाय गोलाव नायनो थाखाय खोनासार मा खबर बिनानाव मोजां आदा जोबोद मोजां जिरिमिया राभा थिग खोथा बुंबाय आगैया आच्छा दे आदा दे साबायखर सन्जिब राभा सरिलै राभासो नङा ब्रह्मखौनो सन्जिब ब्रह्म आब' थेंक इउ आं सन्जिब ब्रह्म आच्छा सन्जिब ब्रह्म आं दहायसो मेसेज हरदोंमोन नामाथाय मेसेन्जाराव बुंस'नो हाला दे ना मेसेज हरदोंमोन नामा आङो मानोबा आर्जेन्ट फैसा जादोंमोन खोमा ओमफ्राय इयावहाय आं 20 थाखा 20 थाखा सोना हरफ्लांदों माने माबाफोर आर्जेन्ट मोनदां आंना हरदोंमोन नोंसोमोन नामा आं मिथिला दे सरि नङाबा सरि बर' ब्लग हेल' आब' हाय आगै खोनासार मा ओंख्रि जाया दहाय ओंख्रियाना आगैसो जायोना आदा बिनानावसो होनदोंमोन खोमा आङो सरि आदा ओंख्रिया जोंना खारै ओंख्रिमोन मा होनो लगायनाय आरोना भिन्दि आलु ना गोरान नाथुर गोरान नङा नाथुर गोरान बेनिफ्राय मा होनोमोन फुदुनाखौनो बावबाय दायो फुदुना मोनो बेयाव बेंगलराव बेजों खारै गोबाब ओंख्रि बेनिफ्राय मैखुन भाजि गुमै नोंबो दङ बर'फ्राव गुमैया गैया आगै गुमैया इयाव माबायाव दं मा होनो लाइभआव दङ नायफादों बेबो नायगासिनो मेसेज हरो गेजेर दहायो बोराब जानानै मेसेज हरनायमोन बियो आंनो मा नाम दिहुलास मालै दिहुनसाद ब्लग बाब्रे दे नोंबो ब्लगार खालामोबा दे मेसेज हरना दोन दे आंनो पार्सनेल बिदिनो मेसेज फिसा हरना ग्रुपआव माबायाव फैनाया लाइभआव फैनाया हारसिंनो माबा जालांदों खालामबाबो जायाखै मा जानला मोनला जायोथाय बेसराफोर कमेन्ट हरदोंमोन नै दे फैफिनलाय खोनासार आच्छा बिनानाव गाबोन जोंनि क'क्राझार बावखुंग्रि ग्रुप हाजो गाखोनाय दं
मिथियो ना आच्छा आं मिथिथ'वामोन मिथिबाय नोंनि थारै नोंनि दुवारै स' जोबोद मोजांनि खौरां रंजा बाजायै थांदो नोंथांमोनाबो भिडिअस दङबा शेयार खालामना होदो फेसबुकाव जोंबो नायनोसै आरोना गैला मा जाखो आहा गैलाहाय गैला माथो बोरै जाबावगोन माथो मेसेजखौनो नुला आङो मोनसेबो आइया